जेफ्रो जों सिनि लाङाबाय जेसे माने फानो गोरगैत लां हांखाय आ माने जों ताय खिबि माया नोंथां जेसेबां साइटक दे ताय खिबि माया बोथाना पान हिंदी खिबि माया आबो हाय नोंथां सिनि लाङो जों गुबुलै तलां हांखाय गोरगै तलां हांखाय आबो हाय नोंथां ताबोसो फ्रेंड्स नायि जिअ एयरटेल नै जों जे सिम यूज खालाय माने आ सिम रस दाबो खिबि माया तामन के आबो सिनि लाङो गुबुलसा गोरगै थांका 3 जुलाई सिमिं कायो आ सिम जे आगे जों रिचार्ज दामाने 30% दाम बारि थाका आबो ब्लैकिनो जों हाय जे मिडिल क्लास चौनाय जे जों हाय गरीब अमने एफोर्ड खायमिया आसो माइया फन दाम खायसिनाय मासमा साचक सिनाय आदि जों आइकिबो 10 ते दाम रिचार्ज दाना से बसो कष्ट आबो यागलो जिअ फ्री फाइका फ्री फाइया जों तुरु खायो जों जिअ गोरोबाखा जिअ 3 जुलाई सिमिं कायो जे जों रिचार्ज दाबो जे खालाय माने आबो इफेक्ट निखायसनाय बसकान सानैसिम नादि ताम बारिखा एयरटेल बसु बारिखा जिअ बसु बारिखा आबो दाबो नायलायानो जों पहिला जिअ नायानो नादि जिअ 155 तमनि 189 इंखा 209 तमनि 249 इंखा 239 तमनि 299 इंखा 299 तमनि 349 इंखा 349 तमनि 399 इंखा आमसे खलाय बारि थांबाय आइगिवो एनुअल इबा बस काहे जात 2399 तमनि ताबुक 3599 इंगै थांगा अलमोस्ट 4000 आइगि बस खलाय तमनि बारि थांबाय बेवंनो नादि एयरटेल बो हान्यो बारि जाक 179 तमनि 199 459 तमनि 509 इंगै थांगा 269 तमनि 299 299 तमनि 349 आइगिवो एयरटेल 1 GB दाम 19 टाका से ताबुक 22 टाका इंगै थांगा आइगि एयरटेल एनुअल रिचार्ज माने बसर कायसा हिंखाय 2899 नांगौ ताबुक हिंखाय 3499 अलमोस्ट 13000 आबो हायके बारि थांबाय आबोनि बागैनो जों जेसेबां बारदि जों आबोनताय याकार माया आबो अंखा सिनि डकुमेन्ट में गोरोंजाक ये सिनि बैंक बाय आधार कार्ड बाय पैन कार्ड बाय आधार कार्ड बाय फुनाव लिंक गरी हिंखाय एक्सेप्ट जोंया ताबो बैंको सिनि फुनाव गरी हिंखाय बुंसा सैमिया बैंको तामुंगै दं ने जों ताबो एयरटेल खिबुय एबा जिअ खिबि आला सिनाखायबो लिंक खालायनानै ब्लेम बेजां जाबोनाय सिनि बैंक बाय आधार कार्ड बाय रां बायजा बोनाय दाबाल नाजे सुनो बदि खलायै बजाग बक खैयो खजारि दरखा जों योगी में आताय इंडिया गवर्नमेंट ताय अमहाय टेलीकॉम कंपनी सुनो बदि खैयो खजारि दरखा जों हाय बरकनो जों ताय आरनि कुतुल माया मानलि 3000 पाना खलाय दंनि जों मा दानाय ताय उपाय गरै आलासिम जों सलाय माया आलासिम फाइबो सेम आबाय थानाय आमैनो पहिलाव सुनो फिरिखा आबैनो लांमो जेसे बरन फिरि सारि खांखाय वानसुदि आबरनो फिरि दिखला जीवन फानो तामिकाय जे फिरि दिनाय बनियानि माना मुसुनाय सुनो सेम आबाय थंगा जिउ तो पहिला सुनो फिरि दिखा फिरि सारि मां फिरि यूज खायबा डाटा बुरुं यूज खाय फिरि आबोखाय 300 रिचार्ज आयि आमसे खलाय सुनो तलां थंगा आम bagayno langmawo siborong phano phiri sari khangkai kisa khusko chadi last to nini kognai burung friends dini begasno juro jorona hambai